हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दायो आङो माने जों आरोना मा होनो बागान बाजार थांदों आरोना बेसेबा गोबाव जाबाय आङो बागान बाजार नुयो ओमफ्राय दिनैसो थांहांदों बेरायनो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांदो अननानै हो नोंबो होननो नै हाय होननोनो मामिया दे होन हाय गाइस दुम स' थुदो बिदिब्ला नोंथांमोना आंजों जोंनि बागान बाजारा माबायदि नायलांफादो आरोना इसे देखायनोसै आङो मानसि बुरजा थाबाथ' भिडिअ खालामनो लाजिखायो नालाय फिसा फिसायैबाबो देखायगोन आरोना स' थुदो बिदिब्ला मानास थांग्रा लामा मोनबाय नै ओमफ्राय नै बिथिं सिदा बागान आरो बायजासिन नामा साधु देखायदो नामा याव मुलि फाननाय खोमा साहा फुजायाव नांगोनो बबेयाव मोनो नायनांसिगोन दखानाव ओमफ्राय मा बिथिं ओरै बा सेन्देल दखान माखाया January, February, solloso May mga 15 May mandi udah sana. Oh ini Abu Dalia. No malah gलाबा sollosoनो थाइसेबो खम जाया समायगोन नोंजो लाबालाय थाइसेबो खम जाया नै इफोर खम जागोन खोमा एसे sollosoनि मोजां नुदो नुनाया Này oi khá oi khá mà thế này ima vậy đi để cái này này sang một nọ Filmnya baca siang itu rasa baik kan? này đi nào hay này cái này nữa Yes. ôi nó cái này Đáp thằng nó rất là dưng là nơi bây giờ जोंनो लास्ट जाथारबाय दिनै बाजाराव मानसिफोरा खमायस्रिजोब्बाय जेखैबो गैला जोंनो लास्ट फैनाबो सानजाखाबोबाय एसे लास्ट बाजारखौ जोंनो जाबाय थांसै नै मा लांजोबखो मोनफैबायहाय नै खुनुरुखुम खस्थ' मस्थ' थ' फ्रेन्ड्स दायो जोङो न' मोनफैबाय आरोना ओमफ्राय आङो बाजारनिफ्राय मा माल लाबोखो बेखौनो नोंथांमोनजों एसेयै शेयार खालामनो नागिरदों आरोना फिसासो लाबोदों अब्लाबो नोंथांमोनजों देखायनोसै आं माने भिडिअ खालामबाय नालाय ओमफ्राय नोंथांमोना मिथिनो लुगैगोन ना मा लाबोखो होमबाबो फिसाबाबो देखायनोसै नै बेखिनियानो आरोना फिसासो बांद्राय दामिखौबो लानो हाया नालाय
ओमफ्राय आङो नै सुइटार गांसे लाबोदों माने गोजां बोथोर खाथि जाबाय नालाय गोजाङोआनो दानिफ्रायनो ओमफ्रायहाय मालाय गोजां बोथोर सफैथाराखै नालाय माबाया मा होनो सुइटारा दखानफोरावनो फैथ'वाखै आरोना ओमफ्राय गंनैल' दखानाव सुइटार दंमोन ओमफ्राय बेखौनो लाबोसाबबाय नै बोरैबा उलनि बायदि नै पकेट गोनां बेखौनो 1200 बिदोंमोन आरोना 1200 ना 1000से बिदि बिदोंमोन ओमफ्रायहाय माबायाव लाबोदों 600आव लाबोदों बेखौ जि दामखा माने आङो सुइटारखौनो लायनो होनना थांखादोंमोन आरोना माने आंना सुइटार गांसे थानाया फिसा जाबाय नालाय ओंखायनो आङो सुइटारखौनो लायनो थांखादोंमोन मोनबोबाय नालाय लाबोबाय आरोना सुइटारखौनो नै दामिकनिबोथ' गाननो हाखाया नालाय दाम खमनिबाबो लाबोबाय ओमफ्रायहाय नैबे बेगखौ मोनसे लाबोबाय ओमफ्रायहाय नैबे बाबुनि सेन्देल माने बाबुनो जुथासो नायदोंमोन जन्थाखौनो गाना मालाय नैबेयाव बल दोङोना इनि थाखायनो जि फसायबाय आरो इयो बेखौनो लाबोबाय ओमफ्राय बे सेन्देलखौ लाबोदों नै सेन्देलाबो साइज गैथारा ओमफ्राय नै बेवहाय दोङो बाबुनि हाफपेन्ट गांनै आरोना खुलिलायला आङो ओमफ्राय वाइट टन पाउडार मोनसे लाबोबाय लबर लाबोबाय ओमफ्रायहाय नै बेखौ लाबोदों बेयावबो 140 लादों बिसोरो बेयावनो साइज नुनायखाय लाबोदोंमोन आं कलुलुनो स' बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्लाथाय प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोरजों शेयार खालामदो आरोना ओमफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो जुदि आं गोदान भिडिअस होबाथाय नोंथांमोनाव सहैनाय बायदि आरोना ओमफ्रायो बेखिनियानोमोन आंनि भिडिअआ माने आङो जोङो थाब थाङाखैना 9टासोआवसो थांदों नालाय ओमफ्राय एसे भिर जाबायमोन आरो जों थांबाथाय ओंखायनो भिडिअखौ बांद्राय मोजाङै खेबनो हायासै आरोना स' एसेब्लाबो देखायबाय आङो नोंथांमोननो जोंनि बागान बाजारखौहाय ओमफ्राय माने जों थांफानाय नानियासो दख'ना लायनो थांखादोंमोन आरोना आंनोथ' नांगौआ माबाल'खामोन सुइटारल'खामोन स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय